खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायफिननाय थाबाय वेलकाम बेक अगेन गाइस आंनि गामियारि क्रिस्टियान इउटुब चेनेला बिराद माने मा बुंनो आरोना बिराद गोदोसोनानै थानाय जाबाय माने भिडिअसखौनो लाबोआ होमब्लाबो नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसिमबो आंनि फेमिलि मेम्बार्स जानानै 55K नि एसे बारा साबस्क्राइबार्स दङ आंनि इउटुब फेमिलि मेम्बार्स जानानै दङ बेनि थाखाय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोजों थ' आं दिनैहाय मोनसे नोंथांमोनखौ गोसोखांनानै बर'नि मोनसे आं नागिरो होननाय सं बेखौ आं मोनसे सिफुङाव फिसा देंखो बोनाय माने सर्ट देंखो बोग्रा नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननिसिम सरि बिनायनि थाखाय आरोखि ना बे सिफुंनि फिसा देंखोआ थ' बेखौ नोंथांमोना खोनासंनानै माबोरै मोन्दों फोरमायहरबानो जाबाय आसा खालामो मोजां मोनगोन होननानै आरो गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो आरोखि ना स' दायो बिदिब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै आरो मोनसे खोथा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि आवगायावनो खिन्थानो सानो दायो आङो बिजिनियाव रुम लानानै थादों आरोना नोंथांमोनहा मिथिखायो आं मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजावहाय सिफुङाव मेजर लादों होननानै एबारसो आं सेकेन्ड सेमिस्टार मोन्दों आरोना थांनाय बोसोरावसो एडमिसन खालामदों आङो थ' बेखायनो आं बेयाव थांनाय फैनाय माने एसे प्रब्लेम जायो न'निफ्राय आरो एग्जामबो सोलिदों नालाय दायो थ' बेखायनो आं बिजिनियावहाय रुम लानानै थादों आरोना बिजिनियावहायनो न' खाथियावनो थ' बेनिफ्राय आंहा विंगार थांलाय फैलाय गाखोलांनोबो मोजां जायो फुङावहायनो थ' बेखायनो आं बेवहायनो रुम लानानै थाथ'बाय थ' दाखिनि बेनो बर्थमान सोलिगासिनो आंनि लाइफआव दायो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय थैंक यू बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोन्दों मोजां मोन्दोंबा कमेन्ट्स खालामहरदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो अनोब्ला थाबैनो एसे आरो ग्रथ जाबावथोंसै नोंथांमोनहा बिदिनो आंखौ अनबाय था सापर्ट खालामबाय था आंबो नोंथांमोनजों बिदिनो लोगोसे थाबाय थागोन नोंथांमोननि माने अनजाथाव जानानै थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोन्दों होननानै ओमफ्राय गोरोन्थिफोर जानायखौथ' निमाहा होदो ओमफ्राय लोगोसे कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरदो आरो माबोरै जामारदों ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामलायबानो जाबाय आरो मोजां मोन्दोंबा थ' बेखिनियानो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोन आसा खालामो नेक्स्ट भिडिअखौबो आं थाबैनो लाबोनो हागोन होननानै थ' बेखिनियानो लाभ इउ अल गाइस